नै जोङो दा गहपुर थांगासिनो बासजोंहाय नै बहुद मानसि दङ Hello, hi, good morning. Now we are going to a journey up to Ghopur. Journey Ghopur out there, 65 Youth Annual Youth Conference दङ बेवहाय जोङो थांगासिनो दङ मंगलबार बारबाय जोङो दायो जोङो तेजपुर फारसे आगान होगासिनो दङ at least 6 or 7 hours something it may be like that बेबायदि नांबावनो हागौ जों थांगासिनो anyway हेल' दाहाय लोगो मोनहैसिगोन आंनि मा फन फैला बायब्रे जायाखै सरि रिस्टार Nilai mau bukan? Tuh kanan dia nih. halo kami anggo logofor dahaय लोगो मोनहैसिगोन Iya. नै थांगासिनो दङ नै बिसिनाव जागोन ब्र मोजाङै थांनोसै Karo-bidianलै Karo-bidian iya Good morning bro Rajesh gue fैबानो जायोमोन ना खबर होबानो जायोमोन मिनियोल' होनबायलै नोङो आंखौहाय आइजेल ब्र
जानो लाबोयो Hmm? एयारपर्ट सिङाव मानसि जानो लाबोयो मैगं नै फानलु आरो मैगं ओस ओइ ड्राइभार बाबु कता साहा दखान आलके साहा दखान माने लाइन हटेल खावा लागो खालि आच्छा लाइन हटेल ए लाइन हटेल बन्दरे सबथाय ना लाइन हटेल ना लाइन हटेल दंमोन Halo guys, ang दा लाइभ फैथ'ला आं दा फैफिनगोन बिनिखायनो दसेनि उनाव जोङो साहा लोंनो लाग्रोनोसै लाइन हटेल दङ र' जोंनि ड्राइभार बुंगासिनो दं लाइन हटेल दं नामा फैगासिनो फैद'